মামা আপুনি যে কয় মিটিঙত কোনে কোনে অৰুণোদয় পোৱা নাই হাত দাঙক কেইবাৰমান দাঙিলো পোৱা নাই এতিয়া মেখেলা দাঙিবলৈ কওক এইটোও দাঙি দিম बैसो जासिदां बावलि जादों आङो अरुणोदय मोनैनि एसां बान्दिफोरखौ मिनियो मा हिसाबनिलै बिलाय होद कागज सागज बिसि खावजोबना गारजोबनोसो लुगैबाय आं मा मानो बासिनांगौ मानसियालाय मानो बासिनांगौ मानोथो एसां गोदोर मन्त्रि एमएलए जानांगौ मानसिफोरालाय होद दुखियाफोरखौ नायाबालाय मानि मन्त्रि हाय गामियाव र' नोंसोरखौ চেমিনাৰ চাই আমি এতিয়া আগতে পাই আছিলো পাওঁতে এতিয়া আগৰ পৰা পাই মাজতে কাটা যাওঁ কাৰণে আমি এতিয়া ব্লকত আছিলো ব্লকৰ কিন্তু আমাক খঙে আছে কোনে পঠাই দিছে নামটো লিখি দি এতিয়া আমি लोगोफोर बे समाव नोंथांमोननि सेराव मोनसे गोनां आपडेट भिडिअ लानानै फैदों जे नोंथांमोना एसेब्लाबो मोनथिखाबाय जेन बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेलखौ नायनानै बेजोंनि इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै नङा होमब्ला लोगोफोर थ' थांनाय 10 मार्च दानखालि जिहेतु गोबां माखासे आइजोनोहाय अरुणोदयनि फैसाखौहाय सोना होनायनि बाथ्राखौ नोंथांमोना गोबाङानो मोनथिगौ आरो नाथाय गोबाङानो मोनदोंबो बेखौबो नोंथांमोना नुगासिनो दङ नाथाय जायफोरानोखि मोनाखै मोनखानाय सुबुंफोरा मोनैनि माखासे दुंहाव थासारि सोमजिदों दिनै बाक्सा जिल्लायावनो जा बायदि बायदि जिल्लायावनो जा गोबां रोखोमनि मानसिफोराहाय मोनबाय थानाय सुबुंफोराबो मोनैनि थाखाय दिनै धरना होनो गोनां बायद' जादों नोंथांमोननि सेराव आं मोननैसो भिडिअनि क्लिपखौ आं दिन्थिलांनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय माबोरै जाथाया जालांखो बोरै बिथांमोनाहाय दिनैनि दिनावहाय अरुणोदयखौ मोननो थाङासै आरोना लोगोफोरथ' भिडिअखौ नायलांदो नोंथांमोनाहाय बैसो जासिदां बावलि जादों आङो अरुणोदय मोनैनि एसां बान्दिफोरखौ मिनियो मा हिसाबनिलै बिलाय होद कागज सागज बिसि खावजोबना गारजोबनोसो लुगैबाय आं मानो बासिनांगौ मानसियालाय मानो बासिनांगौ मानोथो एसां गोदोर मन्त्रि एमएलए जानांगौ मानसिफोरालाय होद दुखियाफोरखौ नायाबालाय मानि मन्त्रि हाय गामियाव र' नोंसोरखौ एमएलए दारायनो हायदि मन्त्रिफोरा साला सोर मन्त्रि बियो सोर एमएलए जानो हायो हाय थिगसे दख'ना गुजासे नांथारगोन दे आं एबारावबा गारथारा आङो मानि फाव बेलाय होनोबा होनो गासैनोबो होनांगौ होआबा होस्रानाङा रावनोबो मा बेलाय मोनाबालाय जोंफोर फैसा मोनाबालाय मानो मोनबाय थानाय बान्दि मानसिफोरखौलाय मानो दाननांगौ आरो अयनाय दुखिया गैथारि मानसियानो दोङो मानो होआ होनांगौ बेफोर फैसानो होआब्ला मानोथो एमएलए जादों नोंसोरलाय होद होआबा होदावनोनो नाङामोन सिगाङावनो फार्स्टआवनो होनामोन जोंनो मानो होनांगौ होद हायालै आं बावलि जाबायलै आङो मावना जानोबो हालालाय रे बुरैबाय बान्दि मानसि मा खालामबावनो माइरं बिना जागोन मन्त्रि नोंसोरनियाव एमएलए फोरनियाव हराबाथ' आरो मा खालामबोगोन ओरैबायसा राग जादों आङो बिराद हामा खोंगो जादोंलै आङो गाबगुलायनो ओंखारदों आङो हारसिंनो गाबगुलायनो दा इलेक्सना फैथोलाय एथ' गोदै खुरां মা আপুনি যে কয় মিটিঙত কোনে কোনে অৰুণোদয় পোৱা নাই হাত দাঙক কেইবাৰমান দাঙিলো পোৱা নাই এতিয়া মেখেলা দাঙিবলৈ কওক এইটোও দাঙি দিম দিবলৈ সাহস যদি নাই তে কিলে বাকবাস কৰি থাকে Hoy lo que quiero es que